Friends, बरायबाय Bodo info official YouTube channel the big update नोंथांमोननि final result बेनो जाबाय TET जाय नोंथांमोना दाख्लैबावै TET होदोंमोन BTR आवहाय दा बिनि सायाव latest official notice फैबाय नोंथांमोननि साख्रिया जासिगोन एफएम लेटारा डेट ओंखारबाय दा बोरै नोंथांमोना रिजाल्ट चेक खालामनांगौ भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनो हागोन एलपि स्कुल यूपी स्कुल बेनिफ्राय गुबुन गुबुन भेकेन्सिसनि सायाव फिक्स नंथ'वा दा भेकेन्सिया एनालाइज खालामनाय बायदिब्ला गासै 1200 नि खाथियाव थागोन बोथ साइड एलपि स्कुल बेनिफ्राय यूपी स्कुलाव दा जाय नोंथांमोना बड' जब इनफो अफिशियल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों आपडेट मोनबाय थानो हागोन दा जोङो फार्स्टआव थांग्रोगोन अफिशियल वेबसाइटआव बेनिफ्राय जोङो नायगोन अफिशियल नटिस सो दायो आं फैबाय अफिशियल साइटआव बिटिसिनियाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो एडुकेशन डिपार्टमेन्टआव नोंथांमोना नायनोबा रिजाल्टखौ बेयावनो नायनो हागोन अके सो लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै नोंथांमोना नैबे अफिशियल बेयावनो मोनगोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो आरो बे रिजाल्टआ माब्ला मोनगोन जों बेखौबो नायग्रोगोन बेखायनो नोंथांमोना गाबोन नटिफिकेसन नायनोबा नैबे नटिफिकेसन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बे नटिसखौ नोंथांमोना मोननो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना जायखिजाया जबनि सोमोन्दै एबा नोंथांमोना साख्रिनि सायाव डिटेल्सखौ मोनबाय थागोन आरो दा बावैनो टटेल 420 BTC सेक्रेटारि पस्टआ फैथारसिगोन आरो जेब्ला फैयो नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हागोन दा नैबे साख्रिनि नटिसखौ जों नायग्रोनोसै आरो एपइन्टमेन्ट लेटारखौ बबेयाव मोनगोन गासिबो जायगानि नाम फैखाबाय जों बेखौ दानिया नायनोसै दा बे जाबाय जोंहा अफिशियल नटिस दिनैसो ओंखारदों आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जायनोखि दाखालि बावै नोंथांमोना आनजाद होदोंमोन बेनो जाबाय नोंथांमोननि अके आरो लोगोसे डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामखाबाय बेनो जाबाय एलपि स्कुल बेनिफ्राय यूपी स्कुलाव लोगोसे हिन्दी टिचार दङ बेनिफ्राय एसिस्टेन्ट टिचार दङ साइन्स टिचार दङ नोंथांमोना जायफ्रा दङमोन दा बिनि रिजाल्टआ नोंथांमोना गाबोन अफिशियल साइटआ एक्टिभ जानाय लोगो लोगो बेयावनो मोनसिगोन 21 आगस्ट एबा गाबोन एन्ड बिनिफ्राय नोंथांमोना ओरैबायदि जागोन अफिस टाइमावसो मोनगोन देन बेनिफ्राय नोंथांमोननिया 22 आगस्टआवनो नोंथांमोना बड'फा कालचारेल कमप्लेक्स क'क्राझार चन्द्रपारायाव थांनानै नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ लायनो हासिगोन अके स' बिनिफ्राय सेलेक्टेड जानायफोरा नोंथांमोना बेयाव डाइरेक्ट एटेन्ड खालामनांगोन अके बेनो जाबाय नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटार डिस्ट्रिबिउसन प्रग्राम दङ बेयाव नोंथांमोना एटेन्ड जाहैनो हागोन आरो स' बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जायफ्रानोखि मेरिट लिस्टआव नोंथांमोना ओंखारो स' नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय जे जबा जाबाय होननानै अके तो बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय आरो गोदान भेकेन्सि फैनाय लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोनगोन 420 BTC सेक्रेटारियाव नोंथांमोना थाबैनो अफिशियल नटिसा फैनाय लोगो लोगो आपडेटखौ मोननो हागोन स' बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जायफ्रा बड' जब फेमिलि नोंथांमोना जायफ्रा गाबोन साख्रि मोनो कमेन्ट्स खालामनो दाबाव